हेलो लोगोफोर बरायबाय बड जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। ग्रेड 3 एग्जामनि कुइसन पेपार लाना फैदों बेनो जाबाय DME एबा हेल्थ डिपार्टमेन्टनिफ्राय दाखालि एग्जाम जानाय। दा सोर बेसेबां नाम्बार मोनखो नोंथांमोना कमेन्ट्स खालामबानो जाबाय आरो बे जाबाय पोस्टआ ग्रेड 3 लेभेलावमोन आरो ग्रेड 4 खौ आं नोंथांमोना लाना फैगोन बेनिफ्राय PDF फाइलखौबो नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानो हागोन। दा आं नोंथांमोना जास्ट मोननै मोनथामसो एग्जाम्पल होगोन एन्सारखौ बेनिफ्राय नोंथांमोना PDF फाइलखौ डाउनलड खालामनानै प्रेक्टिस खालामबाय थानो हागोन। दा लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना थाबैनो एग्जामखौ होनो मोनबावथों बेनो जाबाय हेल्थ डिपार्टमेन्ट DHS आव दा एडमिटनि बागै जेबो आपडेट गैया। नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदों एडमिट माब्ला मोनगोन होननानै। जेब्ला एडमिट मोनगोन अब्ला नोंथांमोना फाइनालि आपडेटखौ मोननाय जागोन बड जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव। दा बिदिबा लोगोफोर गोबाव खालामा जों PDF फाइलखौ नायनोसै। आं PDF फाइल खालामदों नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानो हागोन। दा बे ग्रेड 3 पेपारखौ हरदोंमोन सासे लोगोआ आरो बेयाव एसामिस फैनाय जाया अनलि इंलिश फैनाय जायो। बेनिफ्राय ग्रेड 4 आवसो एसामिसनि फैनाय जायो। बेनिफ्राय DHS आव माबायदि पेपार जागोन बिनि सायाव आपडेट गैथ'वा नाथाय सिगाङो इंलिश आरो एसामिस जादोंमोन। ग्रेड 4 आव इंलिश बेनिफ्राय एसामिस थागोन बेनिफ्राय ग्रेड 3 आव अनलि इंलिश थायो। दा नम्बर 1 कुइसन व्हिच अफ द फलोइंग इज द ईस्टार्न मोस्ट स्टेट अफ इंडिया। तो बेनि राइट एन्सारा अरुणाचल प्रदेश। ओके तो बेनि राइट एन्सारा अरुणाचल प्रदेश एबा भारतबर्षनि सानजा थानाय रायजोआ जाबाय बे जाबाय अरुणाचल प्रदेश। ओके देन नम्बर 2 वेयर इज द वर्ल्ड हेल्थ अर्गेनाइजेशन हेडक्वार्टार सिटुएटेड। तो बेखौथ' मिथिखागौ नोंथांमोना जेब्ला कर'ना भाइरास जाबाय थादोंमोन बेनिफ्राय माखासे SOV फैबाय थादोंमोन बे जाबाय हेडक्वार्टारा जेनेभायाव दङ। अके तो बे जाबाय जेनेभा WHO होनना बुङो जायखौ जों मिथिगौ बे जाबाय हेडक्वार्टारा जेनेभायाव दङ। अके देन नम्बर 3 आव जों थांसै दानिया कुइसनफोरखौ नाय नोंथांमोना हु इज नन एज द नाइटिंगेल अफ इन्डिया। तो बेनि राइट एन्सारा ए नाम्बारा सरजुनि नायडु। तो बिनिफ्राय आरोबाव सोंबावोबा सिंगार सोङोबा लता मंगेशकर। अके व्हिच अफ द फलोइंग इज द ब्राइटेस्ट स्टार इन द आर्ट्स नाइट स्काई। तो बे नम्बर 4 बिनि राइट एन्सारा बी नाम्बार सिरियास। अके सिरियास बे बी नाम्बारा कारेक्ट एन्सार। नम्बर 5 व्हाट इज द नेशनल फ्लावर अफ इन्डिया। बे जाबाय लटास। तो नोंथांमोना अलवेज मिथिखागौ लटासखौहाय नेशनल फ्लावर लानाय जायो इन्डियायावहाय। नम्बर 6 व्हिच सिटी इज नन एज द क्वीन अफ द एड्रियाटिक। अके एड्रियाटिक होनना बुंदों बे जाबाय भेनिस। नम्बर 6 जागोन भेनिसआ बेनि कारेक्ट एन्सारा। बेनिफ्राय आं हानायसेबांखौ नोंथांमोननो एन्सारखौ होदों बेनिफ्राय नोंथांमोना PDF फाइलखौ डाउनलड खालामना लानो हागोन प्रेक्टिस खालामनो हागोन। नम्बर 7 हु इज द अथर अफ द नभेल देबदास। तो बेनि राइट एन्सारा जोंहा ए नाम्बारा शरत चन्द्र दे लोगोफोर बंकिम चन्द्र नङामोन बियो बे नङा। तो बेनिफ्राय नम्बर 8 हाउ डिड द वर्ल्ड वार 2 स्टार्ट इन 1939। बे जाबाय डी नाम्बारा जागोन जार्मानि इनभेड पलेण्ड। दा वर्ल्ड वार 3 होनना बुङोबा जोङो हमना लानाय दानि सोलिबाय थानायखौ जों लाथ'नो हायो आरो प्रेजेन्टआवहाय। तो बेनिफ्राय जों नम्बर 9 हु इज अल्सो नन एज द फादार अफ नेशन बा इन्डिया। तो बे जाबाय महात्मा गान्धीखौ आरो मोहनदास करमचान्द गान्धी बिनि फुल फर्मा। अके महात्मा गान्धीनिया। 10 नम्बर गबि डिजार इज पार्टलि लकेटेड इन व्हिच अफ द फलोइंग कान्ट्रिज। अके बे जाबाय चाइनायाव दङ। अके चाइना। नम्बर 11 व्हिच अफ द फलोइंग स्पोर्ट्स इज एसोसिएटेड विथ द टार्म ड्यूस। अके तो बेनि राइट एन्सारा क्रिकेट नङा दै बेनि राइट एन्सारा सिया जागोन लन टेनिसआ जागोन बेनि ड्यूस जिथु जों इउज खालामो बे जाबाय राइट एन्सारा लन टेनिस। नम्बर 12 आव दङ इन व्हिच सिटी इज द एफिल टावार लकेटेड। तो बे जाबाय बबेयाव दङनो बे फ्रान्सआव दङ दै बे फ्रान्स मिन्स पेरिसआव दङ। अके पेरिसआव बे दङ आरो एफिल टावार होननाय लोगो लोगो नोंथांमोना। बेनिफ्राय राइजिं सान होनना बुङोबा जापान जागौमोन आरो मालाबा राइजिं सानखौ सोंनाय जायो अब्ला जापाना जायो। अके तो बेनिफ्राय जोङो दानिया 13 नाम्बाराव थांसै। दा 13 नाम्बाराव मोनसे जावले जावले फैनायखौ जों नुनो मोन्दों सिगांनि जिकेआव होदोंमोन व्हाट इज द लार्जेस्ट एनिमेल प्रेजेन्ट द वर्ल्ड। तो बे जाबाय लोगोफोर व्हाट इज द लार्जेस्ट एनिमेल अफ प्रेजेन्ट द वर्ल्डआ जाबाय ब्लु वेल। अके ब्लु वेल आरो बियो जिथु नोंथांमोना मिथिखागौ। नम्बर 14 व्हिच अफ द फलोइंग इज नट कन्सिडार्ड एज ए क्लासिकेल डान्स अफ इन्डिया। बे जाबाय भांगड़ा। गासैबो मोनथामा गोजौनिया क्लासिकेल डान्स अफ इन्डिया बाट भांगड़ाया नङा आरो। नम्बर 15 हु एडमिनिस्टार्स द ओथ अफ अफिस टू दि प्रेसिडेन्ट अफ इन्डिया। तो बेनि राइट एन्सारा जाबाय चिफ जास्टिस अफ इन्डिया बे राइट एन्सारमोन बेनिया। अके देन नाम्बार जोङो 16 आव थांसै। दा नोंथांमोना PDF फाइलखौ डाउनलड खालामनानै गासैबो नोंथांमोना कुइसनखौ नायै एन्सारखौ दिहुनना लानो हागोन नोंथांमोना प्रेक्टिस खालामनो हागोन। नम्बर 16 हु इज द सुप्रिम कमान्डार अफ द इन्डियान आर्म फोर्सेस। तो बेनि राइट एन्सारा प्रेसिडेन्ट अफ इन्डिया बे जाबाय प्रेसिडेन्टनि आन्डाराव थाजोबो गासैबो इन्डियान आर्म फोर्सेसआ। तो बे जाबाय प्रेसिडेन्ट अफ इन्डिया सी नाम्बारा बेनि कारेक्ट एन्सार। तो बेनिफ्राय हु एसेसिनेटेड। तो बे जाबाय डाइरेक्ट खिथाखानोसै लोगोफोर बे कारेक्ट एन्सारा जाहैबाय जोंहा उधम सिंह। अके उधम सिंह बी नाम्बारा जागोन बेनि कारेक्ट एन्सारा।
थ' बेनिफ्राय जों नाम्बार 18 आव थांसै बेनिफ्राय नोंथांमोना PDF फाइलखौ नायनानै फारि फारि गाहायाव गोबां कुइसन दङ साइन्सनि दङ मेथ्सनि दङ नोंथांमोना प्रेक्टिसखौ खालामनो हागोन थ' बेनिफ्राय दायो जों 18 नाम्बारखौ नायोबा थ' 18 नाम्बारखौ नोंथांमोना नाय थ' बेनिफ्राय नोंथांमोना नायनाय नोंथांमोना खालामना लादो आं बेखौ बुंबाय थाला स' नोंथांमोनाहाय डाउनलड खालामनानै गासैबो लादो बेनिफ्राय 19 खौ जों डाइरेक्ट बुङोबा फ्लाइं सिक होनना जों मिथिगौ मिल्खा सिंखौ मिथिगौ आरो फ्लाइं सिक होनना मिथिगौ लोगोफोर बे जाबाय सिक थ' सिकनिफ्राय ओरै बिथांमोना सिकनिफ्राय बिलंस खालामो देन बे मिल्खा सिं जागोन अके थ' बेखिनियानोसैमोन लोगोफोर नोंथांमोना बे PDF फाइलखौ डाउनलड खालामनानै नायदो गासिबो डिटेल्सखौनो बेनिफ्राय काट अफ बुंनाय लोगो लोगो दा काट अफ बाय हिस्ट्रिफ्रा जायफ्रा 30 निफ्राय 40 नि गेजेराव मोनदों थ' 100% फैनायनि चान्स दङ मेरिट लिस्टआव नेक्स्ट एग्जामनि थाखाय बेनो जाबाय स्किल टेस्ट कम्पिउटार टेस्ट नोंथांमोनखौ लानाय जागोन आरो ग्रेड 4 आव जायफ्राहाय क्वालिफाइड जागोन नोंथांमोनखौ अनलि भाइबा लानाय जागोन अके थ' बेखिनियानोसैमोन बेनिफ्राय DHS नि एडमिट माब्ला मोनो बेनि सायाव आपडेट गैथ'वा जेब्ला फैगोन नोंथांमोननो आङो होनाय जागोन अके